सोर समाधान खालामनो हागोन नोंसोरखौ ससियेल मिडियायाव नोंसोर सानैबो साननाङा आं मोजां पाब्लिकनि सिगाङाव प्रितियाबो सानदों आं पाब्लिकनि सिगाङाव मोजां एमजिआबो सानदों आं पाब्लिकनि सिगाङाव मोजां नोंसोर पाब्लिकनि सिगाङाव मोजां जानायखौ दा लुबै नोंसोर पाब्लिकनि सिगाङाव मोजां जाना देखायनायखौ दा लुबै नोंसोरनि संसारखौ नोंसोर बानाय नोंसोरनो मोजां मोनलायदों नोंसोरनो गोसथोलायदों नोंसोरनो हाबा जादों नोंसोरनो गथ' खांदों नोंसोरनि संसारखौ नोंसोर मोजां बानाय पाब्लिकनि सिगाङाव आं मोजां बेखौ नोंसोरो दा देखाय थैनायनि अबस्थायाव नाथाय गावनि न'खरनि मानसिखौल' नायो होननानै आंनाव दायभर्स बिदों बेफोर दुखुखौ आं लाखुमानानै दोनदों दिनैसिम बुङाखै आं दिनै बुंबाय बैयाबो फाग्लिबायदि आं बुंनो गोसो गैयामोन बिराद दुखु जायो आं नाथाय बे दुखुखौ आं बिमा बिफानोबो खिथानो हाया रावनोबो खिथानो हाया नाथाय दुखु मोनदों दिनै नैबे भिडिअखौ लाबोनो आं गोनां जादों नोंखौ गोबां मानसिया मिनिगोन पार्सनेल प्रब्लेमखौ होनानै लाब गैया नाथाय प्रिति नों जेरैबायदि काट खालामनानै भिडिअ बानायोना आं बिदि बानायनाय नङा बुंलांजोबगोन आं सैथोआ सैथो नंखाय बुंनाय नङा हाबा जादों सानैजों मोजां मोनलायनानै रावनावबो सोङाखै नंगौ जोंनि केथलिक धोरोमावहाय सादि ट्रेनिं लायाबा हाबा मोना आरो आंनि बिमा बिफा बा सोरबायाबा आयेन बारसिनानै हाबा होनो हाया रायजोनि समाजनि नेम बायदि बयनिबो जिखुनु धोरोमनियावनो समाजनि मोनसे नेम थायो धोरोमनि नेम जायनि थाखाय नोंसोर नेनो हायियाव नोंखौ आं बिमा बिफाजोंबो गाज्रि मोनलायनानै थानाय बायदि जादोंमोन मोनसे समाव नाथाय नों बुङो आंनि बिमा बिफाखौ आंनि बिमा बिफाजों सेलेखायामोन दासो अनफ्लादोंनो गारखासिगौमोन आंसो बुजायदों मादों बिदि नङा खोथाया नों दुखु मोननानै थादों बिमा बिफानो सोरबा एरनानै हरदों नोंखौ आस्थामसो खालायनायमोन मामोन आरो सैथोखाबो जायनि थाखाय गाज्रि मोननानै थादोंमोन बिसोरो नाथाय बिसोर पारमानेन्ट गाज्रि मोननानै थायाखै नोंखौ लेखा फरा रोङा मबाइलखौनो थुनो रोङा जोंनि बाबाया लायाबो बियो बिसोर बायदि दुखु मोननानै थादों सोरजोंबा आस्थामसो खालायनाय मानाय बिदि हिनजावखौसो मोनहैबाय नामा फिसाया बिदि सानदों जानांगौ बिसोरबो आंबो दुखु मोनदों आंनि बिमा बिफाया जे रायलायनो फैयासै मायासै आरो बिसोरबो समाजनि नेमखौ बारसिनो हाया दा सादि ट्रेनिंआबो जोंना ट्रेनिं लायाबा जों हाबा मोना जायनि थाखाय उफाय गैयियाव आङो बिहावबो जिहेतु पास्टर बुंबाय नोंसोर कर्ट मेरेजल' लानानै थायोब्ला ससियेल मेरेज होआब्ला गोबां लासिं सिं जागोन समाजाव जायनि थाखाय गावसिनाव थाइसे फैसा गैया होननानै सारेन्डार जाग्रोखाबाय अब्लाबो आं बुंदों दे अब्लालाय नोंसिनि सनमानखौल' बासिनो सैथोआ सैथो प्रिति थगायफैनाङा बेखौबो हाबाखौ आंनो खुंजोबदों होनो आं नोंगौ नोंसोरबो सापर्ट होदों बेदराव अमा बेदर नोंसिनि न'खरनि मानसिफोर अमा हरदों नाथाय ए टु जेड पेन्डेलनिफ्राय लानानै गासैबो खरस बोरमानिफ्राय लानानै बेदर जानाय लोंनाय आं बुंनो दरखार गैयामोन बेखौ आंबो हाबा खालामदों आंनि मान सनमान गारजोबनानै आंनि थाखा गारजोबनानै जोंनाव सम बायदि नेयालासिनो हाबा मोनग्रोयैखाय नोंसिनि गोसो बायदि नोंसिनि गामियाव पार्टि होदों अब्ला बे समाव गथ'आ दंखायोमोन उदैयाव दंखायोमोन नाथाय बे नङा दि जोंनि केथलिक धोरोमा जोंनि बिमा बिफाया नोंखौ एक्सेप्ट खालामा नाङामोन नोंगौ फार्स्टआव दुखु मोनदों बिसोरो बेलेगजों रिं सेरेमनि बायदि जाखादों मादों होननानै खोनानायखाय उनाव अनफिनदों नाथाय नोङो बिमा बिफानिफ्राय आंखौ डाइरेक्ट आं प्रुफ गैयाबा बुङा संसार जानो ना जाला बेफोरबायदि मेसेज नोंनिफ्राय दिनै गोबां दुखु मोनो नोंगौ नों बुंदों ना आं नोंखौ सोबादों बुथारनो नागिरदों माबादोंनो बिमा बिफाखौ बुनो नागिरोनो आं बुंलांगोन बे भिडिअ' जों नायजोबोबासो बुजिगोन नों आंखौ ससियेल मिडियायाव बरबाद खालामनो नागिरदों ना जबलेस जब गैयिखाय गावहा जब दंखाय जेबो नङा आंनि देरसिन दाया बेनो आं नोंजों थाहैफानो हायाखै पारमानेन्ट थांलाय फैलाय खालामो आरो आसामाव फैयाबानो आंना किसुमान बुहुत खामानियानो जाया दाबो न' लुदों हाबाया जाबाय थांबाय हाबानि हरावनो नोंनि बिमानैयाबो गोसोआव दंबा नोंसिनावबो हाबा जाहैफिनगोन नामा होननानै सोंदों हाबानि हरखालि
अब्ला औ जाहैफिननांगोन समाजनि नेम बायदिथ' आजावगोन बुंनायाव नों फाग्लि बायदि जानानै दुब्लि बारियाव थांदों लायफिनलायनांदों नोंखौ नोंनि बिमानैयाबो थगायाबा बुंनो हागोन आं सिरि थानांदों आंनि मोनसेबो खोथा सलिया नोंजों थाफादों आं आसामाव फैजानो बायो नोङो होमबाबो आं जबरदस्ति फैयो आंना खामानियानो बाव ओरै ओजोंबो थाबाबो आंहा इनकामबो जाया दा बेयाव मा नोङो आंहा इनकाम जायाबाबो दाय साख्रि आवलाखायसो लाफैदों आंनि साख्रिजों जादों आसामाव फैबाबो दाय जायनि थाखाय आं दख'ना बिजनेस खालामदोंमोन नोंबो एडभार्टाइज होफादों जेब्ला फैसा बुरजा फैनाय नुबाय बिमाया मा खालामफैबाय दख'नाया नोंनिया नोंनि आंनिया आंनि जायनि थाखाय आं हगारना होदों दे होबालाय नोंसोरनो खालामदो दख'ना बिजनेसखौ दिनैनि दिनाव दख'ना बिजनेसा दो थैबाय मा जाखो आंथ' नोंनि आंनि साना देटस नामा आं बे कल रेकर्डखौ लास्ट खालामनो होगोन बेनो लास्ट भिडिअ बे जाहैबाय बे मोदैया ओरैनो थांनाय नङा आंखौ सोङो बिमा बिफाखौ नांगौना जोंखौ नांगौ कर्टआव लिरनो होलायो आंखौ आंनि बिमा बिफानि थाखायनो आं बोरै गाननो आंनि बिमा बिफाखौलाय आं सासेल' फिसाना नोंखौ बुदों होनोना गोदोना सेथेदों मानसिफोरनो खिथालाबायो आं सैथोखौ बुंलांगोन सैथोआ सैथो आंनावनो नांगोन दिनै आं मा खिथाहरफिननो जायो लिडारफोर फन फैयो नोंसिनि बे न'खरनि मेटारफोरखौ बिदि ससियेल मिडियाआव होनाङा आंबो बुजिगौ होनाङा नाथाय आं मा खालामनो जों ससियेल मिडियाआवनो ओंखारबाय थाग्रा आंनि हिनजावनि आंहा साख्रि गैया दा बेखौबो बरबाद खालामा होननायदों खालाम गाज्रि बुंजाबाय थायोब्ला निस्सय हिनजावफोरनि खोथाया बांसिन सोलियो गाज्रि नुखागोन जों बायदिखौ मिनिगोन दा गोबाङा हेटार्सफ्राथ' हेटार्सफोरखासै आंनि बिब'नो आं हुइल चेयार बायना हरदोंमोन थैयैनि सिगां बेखौबो न'खरनि मानसिखौल' नायो होननानै आंनाव डाइभर्स बिखांबाय थैयैनि सिगां आंनि आनैनि फिसालाया आंखौ बुंहरदों आबौआ सानब्रै सानबा जाबाय ओंखाम जायैया नायोबा नायफै गैयैनि थाखाय आंनि बिमा बिफाया आंखौ लाफानो मोनाखै उन्दैनिफ्राय बिबै बिबौजों आं देरदों मोजां फरायथों स्कुल सुबिदा गोनां होननानै बिबै बिबौजों दोनदों बिसोर आंखौ फेदेरबोदों ओंखायनो आं आबौ थैनाय सिगां आं नायदों थाग्लायसारखौ लांफादों आं थाग्लायसाराबो मिथिगोन बुंनो रोंगोन जेब्ला आं आबौखौ नायनानै फैयो आंनाव डाइभर्स बिहरदों गावबो प्रेगनेन्टमोन अब्लाबो आं थांदों आबौखौ नायनो थैनोसै अबस्थायाव नाथाय गावनि न'खरनि मानसिखौल' नायो होननानै आंनाव डाइभर्स बिदों बेफोर दुखुखौ आं लाखुमानानै दिनैसिम बुङाखै आं दिनै बुंबाय आं आंनि न'खरनिखौल' नायग्राबा नोंनि बिफाया प्रेसार जानानै गोलैलायनानै थाबा हरनि 3टा 4टा गाहामाव नोंसिनाव थाङा जागौ नोंसोरखौ लानाय गारिजों हाबानि उनाव नोंनि नामावनो खुसि खुसि बे गारिखौ बायनानै होदां बेखौबो आंनि नामाव आं लिरफिननो गोनां जाबाय नोंनि आखलनि थाखाय फिसाखौबो जोनोमनि सिगांनो गारनो थांदोंमोन डक्टरा दिनैसिम साखि होनो हागोन डक्टरजों नोङो लायाबा उनावहाय गिनो गोनां जायो मोनफिनगोन मोनफिनानायावसो नों लादों गाबै गाबै फाग्लिबायदि आं बुंनो गोसो गैयामोन आंनि गोरोन्थि मानो गोरोन्थि होनोबा नोंखौ आं मिथियासो लाबाय आं दुखु होदों लादों होनो आं नोंखौ फार्स्ट टाइम सोमादों नोंखौ बिबौ थैआंनाव नायनायावनो आंखौ डाइभर्स बिदों मादों बिनिफ्राय थांफिनो नों मबाइल देख्रेबदों होनो थाग्लायसारखौ आं मोनायाव दोननानै डाइरेक्ट बेंगल थांदों आं दुखुजों ओंखाम जाया लोङा थादों मोनायाव जिरायबाय थादों आं बिसिनायाव डाइभर्स बिजाबाय थानायनि फैनांला होननायनि ओमफ्राय
हिनजावखौ बिसिना गरम खालामबाल' नांगौ माबा माबि होनबाय थादों आं थानायनि हिनजावखौ बुवा होननानै प्रमिस लादोंमोन आं थानो हायो आं नोंनि मबाइलखौ देख्रुबदों टेबोलनिफ्राय खननानै खुबैख्रुबदों आंखौ केस होनो थांनो नागिरदों नोंसोर ओमफ्राय बिनि फैसाखौबो नों लाफिनजोबखाबाय बिनिफ्राय आं दुखु जानानै नोंसोर बखिबाय थानायाव आं नांलायबाय थानो बायो जेराव नांलायो आं थाया फैनानै थाबाय आं गोदाव सोराव लोगोफोरनाव जेब्लासिम नों लिंहरफिना नों आंखौ बुगारनानै थाफैयो होननानै ओमफ्राय बिनि उनाव आं हाला फैदों गथ' डेलिभारि जानायावबो आं डेलिभारिखौ आंनो पेमेन्ट खालामजोबदों नों थगायनो रोङाबा बुंनानै लागोन नोङो आंनिनो फिसा आंहा जेबो साननाय गैया बाव लाख थाखा थांदोंबाबो बिनि उनाव जेब्ला आं क'क्राझार हाला फैखाङो आंनि बिमा बिफायाबो आंजों सम समबाबो रायलायो दुखुजोंनो बिसोरो मोनसे जायगानि हाखौ फानजोबनानै गोदाव सोराव उदालगुरियावनो थाफैफिनदों बिसिनाल' थायोमोन बागान बायदिसिना बानायबायमोन बिनि उनावहाय जेब्ला आं हा लानानै थांफिनो नोंनि जायगायाव बेंगलाव हाबैखांना क'क्राझाराव गावनि नामावबो नों हा लानो गरम जादों जेब्ला आं बुंदोंमोन आंनि मामि बाबाखौ हा नेटावथ' दोनफैनोसै नामा रावबो गैला बिमा बिफाखौ दोनफैनोसै हा लादों नों बुंदों नों थगायाबा इसोरनि खाथियाव लाग्राबा बुंगोन नोंनि बिफाया बुंदों हिनजावनाव सोंग्रोनांगौ गासैबो डिसिसनखौ आं मानो सोंलायनो नांगौ आंनि मामा बाबाखौबो लाबोनानै दोनफैनायाव आं बावबो बिराद दुखु मोनदों फार्स्ट टाइम बुंनायाव बिदिनो जादों आंखौ फार्स्ट टाइम सोमादों मायाव जेब्ला नोंबो गावनि नामाव हा नांगौ होननानै फैयो क'क्राझार थांब्रैलायदों नों आं भिडिअ बानायदों सालाकाटि स्टेशनसिम लायदों आं जेब्ला फैखाङो नोंनाव फैसाया गैजोबा हानि थाखाय होनो आंहा नोंनि आंनि साननाय गैया आंनिनो हिनजाव जोंनिनो हा जागोन आरो नों बिगासे लाबोनायाव आंबो फैसा होफादों लिरनायनिफ्राय लानानै नांदेरगौ फैसा आं होजोबदों नों मबाइल देख्रेबनायनि नामावहाय जे फैसामोन बेखौ बिफिनदोंमोन दा बाव नोङो दे दानबाय होनलायनानै होदों बिनि उनावहाय जेब्ला थांफिनो मास मोनसेबो जायाखैमोन नोंनि सिजारा अब्लाबो जे नों इसिबां लब गावनि नामाव हा नांगौ आलिपुरदुवारसिम स्कुटिजों फैदों नोङो ट्रेन गाखोबोदों जेब्ला थांफिनो नोंनि उदै सिजारा सादों ब्लिडिं जाफिनदों नों खिथादों आंनो आं बुंदों नोंनो गोरोंसिन मेडिकेल लाइननि दिनैसिमबो गोसोआव दं मा खालामनांगौ थ'दो नों थाङाखै जेब्ला साननै सानथाम जायो अब्लासो बुंबाय फुङाव सिखारनानै थैबा हामसिगौ आंखौ रावबो नायला बे समाव आं डाइरेक्ट बुंदों मा बुंदों नों प्रिति बिमा बिफानि सिगाङाव आंखौ फाननायसो जाबाय माथो नोंनि बिमा बिफाया मा सानगोन बिजामादैफ्रा फात्ताखौनो लायादां बिदिसो सानगोन माने बिदि बुंखो नों आंथ' नोंखौ दाख्लैनो लेंदों अब्ला बै सानखालिनो ट्रिटमेन्टनि थाखाय कामाख्यागुरि फैदों फैनानै गाइखेरा ओंखारो दै नोंना नों ओंखारानो फैनानै ट्रिटमेन्ट खालामजोबदों आंनि फैसाजोंनो दिनैसिमबो आं देखायनाय आं पेमेन्ट खालामनायफोरखौ जेब्ला नों थांफिननोसैयाव बुंदों गाइखेर मोनसे लानांगौमोन फिसानो आं लादों आरो नों मैयानि भिडिअ'आव मा बुंदों आंखौ गाइखेर मोननै बायनांनायनि बिदि खालामदों थगायनाङा आं थगायदोंबा आंनाव नांगोन मोनसे बायनो फैसा थोजोबैयाव आङो मोनसेखौ होथ'दो नों मोननै लानो होननायखाय मोनसेखौथ' आं पेमेन्ट होबाय मोननै लानो होननायखाय मोनसेखौ नों होथ'दो आं देखायदों गुगोल पेखौ गैला नै आं होफिनगोन मोनसे एकाउन्टाव दङ होननानै एटिएमबो गैया खाथियाव
ओइबासिनो पेमेन्ट खालामना फैनानै गारिखौ दामफांफैबाय दरजाखौ बेखौ बिमाया उनाव फिसा बामगासिनो दं आंबो फैबाय गारियाव नों मानो रागा जोंखो नों बिदि नोंनि आंनि सानोमोनबा दानिबाव ट्रिटमेन्ट खालामनाया आंथ' खालामनाय नङामोन आं बुंदों आंबो नोंनि आंनि होननानै थानो हागौमोन आंनाव बिदि साननाय गैया दा आंनाव गैथ'यैखायसो आं नोंनो बुंदों पेमेन्ट खालामथ'दो फिसानि बे जाग्राखौ देखायलायबाय आं फोथाया ओमफ्रायहाय बे पेमेन्ट खालामनांनायनि उनावहाय गारि सालायफिनबाय बे बुंनायखौ लाजिबायदां अब्ला बुंबाय बे बिमानि सिगाङाव गुन्दा खांनो हायाबा फिसाखौ मानो जोनोम होनाय आं लाजिदों आं थावसो बावदों नोंनि खुगाया मानो एसे गाज्रि फार्स्ट टाइम बुदों आं सालायग्रा सिटनिफ्राय अब्ला आंनि दायआ मामोन गुन्दा होनजानाय आं लाजिनानै थानाय सोबादों अब्ला फाग्लि बायदि जादों बिमा फिसा बिमाया भिडिअ लाबाय थादों उननिफ्राय दिनैबो दंबा बे भिडिअखौ हो आंनि प्राइभेट पार्ट हासुगोननो मागोननो बेबायदि मानसिजों संसार जाया डाइभर्स नांगौ बे समाव आं बुंदों ए फिसायाथ' नोंनिल' नङा बिदिबा आंबोथ' बुंनो हायो गोबां खोथा केस गेलेलायनायनिसो खोथा थांगोन माथो अब्ला बुंदों फिसाखौ सेनानै लांनो आं गिगौबा खारेखुन्थायाव सौहांलायदों गारिखौ सिरि थादो होननानै थाया बिसोरो जेब्ला हाइवे मोनहैयो लाइभ होलाबायनो नागिरदों फेसबुकआव लाइभ होलाबायनो नागिरनायाव आं बुंदों मानो बिदि होलाबायनांगौ नोंनिबो बदनाम आंनिबो बदनाम न'खरानो बदनाम आं सिख'हरदों मबाइलखौ गारिया खेंख्रा खेंख्रि जालाबायदों जेब्ला बिदि जायो बिमा फिसा बिसोर भिडिअ बानायगासिनो बिमाया उनजों आं सिरि थागौबा गिनां गारिखौ गोबां स्पिडआव सालायदों सिरि थाथोंसै साननानै आं बुंनो कनसेन्ट्रेट खालामनो आंखौ नङाबा गारिया सौदावसिगोन एक्सिडेन्ट जासिगोन नै नङाबा एक्सिडेन्ट खालामनाय जासिगोन नै सिरि थादो होननानै सिगिलांदों आं सिरि थागौबा थायाखै न'आव मोनहैनानै आंखौ ओंखाम जाहोदों लोगो बिसोर आंखौ थानायाव खेसेनो ओंखारदों बिमा बिफा गासिबो एफायरायनांगौथ' बेखौ जोंनि फेमिलिखौ बुथारजोबनो नागिरदों बेबायदि खालामदों बिहावखौ बुहां माहां होनबावदोंना गोबां खोथा आंखौसो बुहां फैदोंमोन बिहावा बाव आं बुंदों आंखौ दांग्रोलाबायनानै लानाङा आंना आखाया थांफिनो गिदिर मानसिबाबो बाव फासयदों बिहावा अखानायै बुंदों हरावनो बुंदों गारिया फिसाजोनि नामाव दं एसे लन दंबावो आंनाथ' गारिया फिसाजोआ होनांजानो गिनानै गाबोननो गारिया ट्रेन्सफार खालामनानै ला बेनि प्रुफआबो दाबो दं आंनाव आं लिखित कर्टनि एग्रिमेन्ट गासिबो बानायनानै आंनि नामाव खालामफिननानै लानानै दोन उखिलबो दङ साखि सहि होग्रा बेबायदि खालामना आं गोबां बायग्लिदों दुखु मोनो आंनि दायआ मामोन गाइखेर मोनसे बायनायनिनो बिदि खालामजाबाय आं खारनानै थाबैदों आदा अफ्रिनाव बिराद गोबाव थादों आं फाग्ला बायदि दोनदों बिसोरो बिनिफ्रायसो आं डिसिसन लादों आं क'क्राझाराव न' लुगोन लुदोंबो आं मोनसे लास्ट रिजोना बेना आं गावखौ बुजिसेथि बे नायनायनोसो फैबावदों खनसे जोंनि न'आवबो थांदों बियो आबौनि श्राद्धआव थांनानै जोंनियाव थांग्रोबाय जोंनिफ्राय आबौनि श्राद्धआव फैबाय श्राद्धआवथ' फार्स्ट टाइम थांदों नालाय बे जोंनि गामियाव बयबो बिहामजोफ्रा बोरै आबै फिसौआ बोरै नायनो खुलुमनाङो बाबाय बे आं थानो बाबायनो दावराव दावसि हाला आरो गोदान मानसि थांदों नोंखौ बयबो नायनो नागिरखागोन बे थाथेरनो बानायनो थाखाय आं हटेलाव लानानै थांनांदों आंनि लोगोनि बिफानि हटेलाव दोनहैदों आं उदालगुरिनि देरसिन हटेल होनजायो बेखौ बाव थाहैनायाव बे बुआवसो बखिनो हमदों जे गावनि फेमिलिखौल' नायग्रा माग्रा गोबां खोथा बुंदों जोंना फेमिलिया गेदेर बयजोंबो मिलायनांगोन आं 7 बोसोरसोनि उनावसो थांदों आबौखौ नायनो 7 ना 5 बिदि आमाइनि फिसाफोर दङ बिसिनो आं एसे रां होबोनाय खोथाफ्रा नैबावसो ओंखारफैजोब्बाय गावनि न'नि मानसिफोरखौल' नायो दुखु मोनदों आं गोबां थरखा जादों बावहाय नोंनि मेलेमा मानो जाया नोंखौ आं होसिगोन दै होनफ्लांदों आं बुनानै ला बु जाथारबाय गावनो हटेलाव नोंनि मेलेमा मानो बिदि होननानै ओरै खालामदों आं लोगो होख्रावदों बिमानो फन हरदों बियो आंखौ बुथारनो नागिरदों सिरि थाला
आंहाथ' हटेलाव लासिं सिं जागोन लोगोनिनो बिफानि हटेल आं खुगा हमथेबायदों सिरिथा बिदि नङा आं बुथारा सिरिथा लासिं सिं जागोन अब्ला बे बुंदों आंखौ बुथारनो नागिरदों नै होख्रावलाबायदों नि दाया मामोन हरजों हर दोनफैनांदों बेंगलाव बेखौ आंनि बिमा बिफानि सिगाङाव आंखौ जुनार जुनार होननानै बुंहरदों बिसिनि बिमा बिफाया आंनि दाया मामोन आंलायनो बुथारनो नागिरदों क'क्राझाराव इभेन ट्रिटमेन्ट खालाम प्लाजा लांबावदों बेयो बाव बिराद गोसा बुदोंनो थै जमा जानानै थाबाय स्केन खालामलांजादों जेबो गैया बिनि उनाव थांबाय दोनहैबाय हरजों हर हरनि 2टासोआवसो मोनहैदों आंनि बिमा बिफा फार्स्ट टाइम थांदों बे समाव माबायदि अपमान खालामहरदों आंनि बिमा बिफाखौ आस्थाम खुनानै लाखिफिनजोबदों आं बुंनो गोसो गैयामोन बेफोर बाथ्राखौ बेसे थगायबावनो बेसे थगायनो दिनैनि दिनाव बिमा बिफाखौ नांगौ ना आंखौ नांगौ लिरनायफ्रानो दंजोबो बेसे थगायनो ससियेल मिडियायाव आंखौ सेस खालामगोन खालामना जेबो नङा सहायगोन आं बे मोदैया ओरैनो बोहैनानै थाङाखै आं बोरै गारनो हानो आंनि जोनोमगिरि बिमा बिफाखौबो नोंगौ दुखुजों रागाजों बिमायाबो बेफोरबायदिखौ खोनानानै नुनानै साख्रिखौनो गारना फैगारदोबो होनदों नों साख्रि गारो गारा बे नोंनि खोथा गारनोबो होआ जों माव मोजां था मोजां माव नाथाय बेबायदि एसेखौनो एसे ससियेल मिडियायाव दालेर दाख्लैबो फैबाय क'क्राझाराव नायनायनो बायदि 15 दिन थाफैबाय फिसाखौ चेकआप खालामफैबाय बेलासियाव ओंखाम जानो लेंबा ओंखाम जाया हटेलाव आंखौबा आं आंनि फैसाजों जागोन थांबाय KFC आव जाबाय बेसेबांबा KFC निफ्राय जानानै दाना हरावहाय खिलाय गोबालाय मानसिया 1100नि जानानै MRM आव फिसाखौ बानानै लांदां हर गेजेराव नेहैदों नेबाय थादों एसे मोजां जाबाय लाबोबाय आरो फुङाव बारा फुङावसो लाबोखादों मेसें बोथोर आरो लांफिनदों फुङाव बिनि उनाव एसे मोजां जाबाय बेंगलराव थांनायनि प्रग्राममोन गैयाबाबो फ्लाइट मिस जानानै मोनहैयासै बिनि उनाव फैफिनदों गुवाहाटीनिफ्राय आरो गुवाहाटीनिफ्राय फैफिननानै आं आंनि बिनानावनि हाबायाव थांनांदों दोनथ'नानै बिसोरखौ अब्ला बिसोरनि बिमायाबो बाव फैबाय क'क्राझाराव जेब्ला आं बिनानावनि हाबानिफ्राय फैफिनो बारासे बारा आलौनाय मोनदों अब्ला गाव बुंबाय गेस्ट्र' बिदि जादोंदां गेस्ट्र' स्पेसियालिस्ट गैयिनि आं गुवाहाटी डाइरेक्ट लानानै थांदों एक्सेल केयार एप'ल' हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामदों नोंगौ गावबो 6000 होदों फार्स्ट एडमिसनाव हौवा हिन्जावनि खोथाफोरखौ आं बुंनो गोसो गैयामोन बिनि उनाव जेब्ला लांफिन एक्सेल केयारनिफ्राय बारा जादों आरो बाराबाव थानो हायै विनफ्रबआव एडमिट खालामहैबावनांदों हरजों हर एडमिट खालामहैबावबाय एडमिट खालामनानै नायदों मादों गावथ' मिथिला बेसेबां पेमेन्ट खालामदों बेसेबां फैसा थांदों आं नायदों अब्लाबो आं दिनैनि दिनाव नायाखै होनना बदनाम मोनो आं पेमेन्ट खालामदों बे समाव मानगोनां बिश्वजित दैमारि साराबो बुंदों मा जादों सोरनि अपारेसन आं फन हरदों साराबो फन हरनानै बुंफिनदों खालामजायोब्ला खालामजानो हागोन सारा इभेन क'क्राझार फैनायावबो आंखौ बुंदों आं बुंदोंमोन नालाय जोंहाथ' बिदि खाट साट गैया सार बोरै जानो नोंनो मा नांलायगौब्रा मा सिन्था खालामदों थांल'लाय हस्पिटालाव सारा थिनहरदों नाथाय सार बुंनाय बायदि बियो खालामजाया गावसिनि बेंगलावनो खालामजागोन दा बेखौ आं दोनहैफिनदों डक्टरा टाइम होदों जे मास मोनसे नङाबा खालामनो हानाय नङा अपारेशनखौ इनफेक्शन जादेरदों दोनहैनानै दाना बे पेमेन्ट खालामनाय मानाय मोनसे हिस्ट्रि देखायदों आंखौ बुंबाय थादों नोंबोथ' न' लुगासिनो दं फैसा गैयादां आं बुंदों नांगौबा आं न' लुनायखौ दोनथ'गोन नोंखौ नायग्रोगोन आं फैसायालाय दंमोन आंनाव मोनसे जायगायाव पेमेन्ट खालामदों होनबाय थादों बेयो तेजासनो नामा आं रागा जोंखांदों आंनो जिबनाव दिनैसिम नोंनिफ्राय थाइसे थाखा लाफेराखै आथोनाबो सोर हौवानो पेमेन्ट खालामखो नों बिदि समाव
अलखद समाव खिथायाखै बि आं रागा जोंदों आस्थाम बायनानै लांदों होनदों नंगौना नङा आं सन्देह जादों थेजासाथ' हिनजाव मानसिनि नाम नङा हौवासो जागोन सोरनो अब्लाबो खिथादों आं बिदि बिदि आस्थाम लांदों मुगथानि आस्थामखौ एफा दाम होनानै लाङो नामा जायखौ बजाराव 250फ्रावनो मोनो आं दुखु मोनदों नों गावनो मेडिकेल लाइनाव मावग्रा नों बोरै फोथायखो बे गल ब्लाडार स्टना बिदिजों गयो नामा बेजों हामो नामा आं बेफोर बाथ्राखौ बुंदों इसोर फोथाय नोङो इसोर होनो अब्ला बै इसोरखौनो फोथायबा बे थाबिस आरो आस्थामखौ नों मानो फोथायखो बिमाया बे दावरावखौ खोनानानै सिरि थादो नों फुङाव मानसि थैनायाव आं मिथियामोन बिसिनि बिब'आ जे थैदों अब्ला आंहाबो कर्टआव फैथारनांगौ क'क्राझाराव लटारि कमिटिखौ केस होनाया उफाय गैया आं थांगौमोन बिसिनि बिबौ थैनायाव आं थांनो हायाखै बे कर्ट गाफैनांगौनि थाखाय अब्ला आं बुंदों बिखुनजोआ बिदि बुंबा नोंसिनि मानसि थैबा मानसि जोंनि मानसि थैबा जोंना जुनार जेब्ला आंनि बिबौ थैदोंमोन आं थांदोंमोन बिबौ थैनि सिगां थांनायावनो नोंसोर खिफिया बेखौ बुजिबाखैबो डाइभर्ससो बिलायलायदों आंनाव खोथासो बानायबाय थादों मा बिदि बुंजानाय बिखुनजोआ थांदो गावबागाव खामानि होनदों आं ओंखारबोदों दुखुजों ओंखारबोदों कर्ट गाफैदों बिनि उनाव बे भिडिअ बानायलांदों आंखौ बिदि हौवाया फैबाय जे बिबौ थैदों मादों गाबलायलायनानै भिडिअ बानायलांदों दे जाबाय बिनि उनाव आं फन हरदों बेलासियाव आं बेस्थ' होनो मोनानि 9टासोआवबो खनसे हरदों आं बेस्थ' होनदोंना मानसिफोरजों दं दे गाव फ्रिबा हरदों बे नेटआ आं हराखै आंबो बोरै हरबाय थाबावनो दे हरथ'ला आं गावनो हरफिनगोन बे साना आं हराखै नेदों गैया सानसे हरा साननै हरा दे हराबालाय आंबो सिरि थानोसै मा सानखो बेबा लास्टाव लिरबाय 15 दिन थाहैनायावनो फिसानि गाइखेर बायनो गिनाय मानाय नै बिदिसो लिरना होबाय आंखौ इसिबां हौवाखौ अनग्रामोनबा मानो बिदि फानबाय थागो ससियेल मिडियायाव जेखि नोंबायदिथ' आंहा साख्रि गैया आंहा बेनो खामानिया लिरबाय जोब्बाय आं सिरि थाबावबाय बिराद दुखु मोननानै थांस्रालाबो सानबायमोन आं नाथाय गावनिनो हिनजावथार अपारेसन जागोनलाय आं सिरि थांदों थांनानै अपारेसन खालामनायाव लांदों थाहैदों नेदों लाबोफिनदों ओरै फारसे न' लुगासिनो दं नायग्रा नांगौ माबा माबि नांब्रबगौ थादों आं साननैसो अपारेसन खालामखांनानैबो ओमफ्रायसो फैदों आं थांलाय फैलाय खालामबादों थेवबो गोजोननाय गैया आंखौ मानो फानबाय थायो आं नोंनि लन्थं माबा माबि भाइराल खालामगोन आं मानो खालामनो आं मानो मालायनो हरनो मा दं बेनो आं गावजों पारमानेन्ट थाहैयाबानो आंनि केरियारखौ नस्थ' खालामनानै होनाय सानोबो हाग गैयानो आं दायो बिमा बिफायाबो बिदि बुंहरो रेकर्डआ दं आंनाव थैनोबा फैजाहरलाय बिफायाथ' फिसाखौ लांनोबा बिमाया 9 मास लायोना फिसाखौ उदैयाव आं रावनिबो फिसा सेनाय नङा खस्थ'यै उदैयाव लानाय ना दुखुआ थायो बिमाफोरनाव आं रावनिबो बिमानि मोदैखौ फिसा सेनानै गहोनाय नङा सिरि थागोन आं दा बुङोना आंखौ गारबाय गारनोसै बायदि एमजिआ गारगोन गारखाबायानो बिदि मानसिफोरनि खिथायोना आं गाराखै गारनाया नोंनो गारखाबाय सिगांनो आंसो थांसोमगासिनो जाम्बा बायदि जास्ट बेनोल' प्लाना आं बुजिनो मोनबाय दिनैनि दिनाव आयेनखौ आंबो एसे नायो नालाय आं गारबाय आं डाइभर्स होग्रोयोब्ला बा होनोब्ला गासैबो राइटआ हिनजावनाव थायो नालाय दायनिगिरियाथ' आंनो जाथारबाय गासैबो आंनि नामाव मा दं गोसोबा सिज खालामनो हायो बेखौसो नेगासिनो आं गारबायबो होना गारनोबो साना नाथाय अयथासार खालामजाबाय थाबावनो सोरहानो आंनि बुजिनायाव हाबानि उनाव हिनजावा मालायनि जायो आं बुङाखै बिमा बिफाखौ गारनांगौ बिमा बिफाखौ दानाय नोंनि सेलारि साख्रि मावनाय थाइसेबो लुगैया जों खस्थ'यै जागोन मावो आंनि बिमा बिफाखौ दा लाबोदों आं गाज्रिबाबो मोजांबाबो जोनोम होबाय मोनसे समाव हाजोनिफ्राय बन लायै
आं उन उन खिथु खिथु साइकेल नारफायोमोन बिफाजों फानहैनोब्ला साइकेलावसो 70 थाखा 50 थाखा साइकेल गंसेयावसो मोनोमोन बेबायदियाव बिसोर फोरोंबोदों आंखौ गावसोर रसा नांनानैबाबो आं बिबै बिबुनाव थाबाबो आंनो हरदों फरायनायाव फोरोंदों गामिनि मानसिफ्रा मिथिगोन बन रोगायो बेफोरबायदि बिमा बिफाखौ आं बुङा नोंबो नोंनि बिमा बिफाखौ गार नाथाय आंबो आंनि बिमा बिफाखौ गारनो हाया नों बेसे थगायनो बोरैबा गावनि प्रुफ दं कर्टनि एग्रिमेन्ट नांगौ नोंनो बेफोर बाथ्राखौ आं बिमा बिफानो खिथानाया दिनै ससियेल मिडिया इउज खालामो आं गोबां मानसिया नोंखौ आंखौ गाज्रि सानबाय सानदोंसै जायनि थाखाय आं दिनै बुंफैनो गोनां जादों बाबा दङ जों दंफायो हारसिंनो न'आव बेचारा खामानि मावब्रबगासिनो आं गाबोन लास्ट मोनसे रेकर्ड होगोन बे बै समावनो आंखौ डाइभर्स बिखानाय बिब'खौ थैहां अबस्थायाव नायनायनि थाखायनो रायजोफ्रा मा सानो मा साना आं गावखौ मोजां देखायना लानानैथ' जेबो लाब गैया बेनोल' सैथोआ बेनो धोरोमनि बेलाबाबो नोंसोरसो बुंलाबाय थायो मोनसे समाव थुब्ल'आ फन हरदोंमोन आंनो आमफ्राय बिफा थैबाय सारादु बाव नोंसोर खेब्बाय नोंसिना सारादु जालायो हिन्दुफोर बायदि केथ'लिकफोरना जोंना जायो माथो खालामनो थानो हायै बायदि बखियो नोंसोर आंखौ गोबां समाव लांगौबो थानो गोजोन बेखायनो आं गोदाव सोराव मानो नांलायबाय थानो गोदाव सोराव थाफैग्राबो जादों आसामफ्राव हाजादों खारदिंदों रावबो हौवाया बिदि खारनो हानाय नङा दिनैसिम बेसेबां किल'मिटार थांदों गारियाव खस्थ'यैबाबो थाव सोनानै थाङो फैयो माला नाया होननानै बुंनो हायो बोरै हायो बेसे फानबावनो हिनजावफोरनि खोथाया बांसिन सोलियो नालाय सैथोआ बे सिगांनिफ्राय गोबां दावराव जाबोबाय आं लाइफआव नाथाय रावबो खोलैनो हायाखैमोनबाबो नों हासिगोन हाबाय गोजोनदो आं फिसाखौ सेनाय नङा बेसेबां फान आरो आं जेबो लाबोला गोबां लिडारफ्रा बुंहरो आंखौ फन हरै ससियेल मिडियायाव दाहो पार्सनेल प्रब्लेम मा खालामबावनो दिनै फानोल'बा एनजे बिदिल' साननानै थासिगोन नाथाय सोरबा सासेयाथ' 100 जनाव बुजिगोन सैथोआ मा बेखायनो बे भिडिअखौ लाबोबाय आं न' लुदों बेखौबो नों नाम लानो लुबैगोन उनाव बुजिगौ आं ला नाथाय आथोना थाखाबो आं नोंनि लायाखै लुबैनायबो गैया गारि लादों बावबो गैया नाङा नाथाय नों नाम लागोन फिसाखौबो आं बुंखायो जोंनि बिमा बिफा जोंजों थानायमोनबा जों खांनाय नङामोन नामा खांगौमोन दा नोंसोर खोथाखौ बुङो ना नोंसोर खांदों होनलाय नोंनि बिमा बिफाया खाङा जागौमोन नामा जोंनाव थाबा खांगौमोन दा नोंसोरनो फैया आं बुङा जे साख्रि गारनानै फै बेखौबो बुङा नोङो मालाबा अभार बखिबाय थाबा आं बुङो बिदिबालाय साख्रिखौनो गारना फैदो खांगोन ना गुबुन हौवाजों रायलायोब्ला बयबो दुखु मोनखायो जेरै नों दुखु मोनो आंनि लोगोफ्राबो प्रुफ होनो रोंगोन मोनसे समाव लटारि अपेनिंआव एक्ट्रेसफोरजों फट' लानायनिनो आंखौ डाइभर्स फिसाखौ गारनानै हैलायनो नागिरनाय थगायाबा दिनैनि दिनाव बै लोगोफ्राबो बुंनो हागोन साखि हरजों हर बेंगलाव फै हरनि 9टा जाखाबायमोन उदालगुरिनिफ्राय बेंगल लागि नों थैबोयो ना एक्सिडेन्ट जाबाय नों फैनांगौ बेफोरबायदि दंमोननाय सेकेन्डबो थानो सुखुयो बिदि खालामहरदों बावसो लोगोफ्राबो सिनायदों माखासेया नों माबायदिमोन नाथाय आं बाव नोंनि दाय होआ जेबो आंनिनो गोरोन्थि गासैबो आंनि समाजाव आं हाबा मोनाखै बेबो गोबां दुखु दं फिसाखौ आं बाप्तिस्मा होनो मोनाखै गोबां दुखु दं थासिगोन गोसोआवनो लास्ट भिडिअ
मोनसे नों आंखौ जे गारखाबायमोन बे रेकर्डखौ आं बै चेनेलाव मोनसेयाव होनो हागौ बेनो लास्ट आरो नों जे बुंदों आं जननो माबा हरदों भाइरेल खालामदों नोंनि लन्थं माबा दं नो इदिट खालामना होगोन नों बुंनाङा नों गाव गिग्रोखानायखायसो रेकर्ड थाजानायखाय बिदि बुंदों ना नाथाय आं मिथिया नोंहा सोर सोर दं मा दं खस्थ'यै जालांगोन इसोर दं नोंनि थाइसे थाखा जायाखै हाबाबाबो आं खुंहैदों गारिबाबो आं लादों आं सानो आंनि दायित्व हौवा जाबाय जेबोथिया हौवा हिनजाव नंगौ अनलायनानै थानांगौ नाथाय बिमा बिफाखौबो अननांगौ नाथाय गारस्रानांगौ बेथ' नङा मानसिफोरनि सिगाङाव एफा मोजां मोजां स्पिच होयो नाथाय नोंनि लिरनाय मेसेजफोरखौ होनाय आं थगाया नोंगौ रागा जोंनानै मालाबा आंबो दाद्रिबाय जानो हागौ गथ' मोनैनि सिगांबो बुदों होनदों नोङो आंखौ नोंसो आंखौ दुम बुदों बिनि उनाव आं नोंनाव साया होननानै खोनथामसो बुदों फाग्लि बायदि एक्टिं देखायथिबाय नोङो ओमफ्राय आरो मोनसे खोथाखौ नों मालाबा बुंबावखागोन प्रेगनेन्ट टाइमावबो आंखौ गोबां दुखु होदों होननानै मा दुखु होदों आं दिनैसिम साननानै मोना जेब्ला नों बुंदों इसोरनो दान होनायखौ लानानै बेसेबां गिदिर दावराव खालामदों जेब्ला आं बुंदों आं दान होबाय क'क्राझाराव नों मानो बिदि खालामखो जोंनि बाबानि चार्चआवसो होनांगौ आं बुंदों प्रिति चार्चआथ' नों जोंनि बाबानि नोंनि थाया नोंसिनि बिफा पास्टर मालाय मा जानो नों सोरनोबा दान होनायखौ सोरबा मिथिनांगौ बिदि आं साना इसोरा नुखायो मिथिलायनांगौ दरखार गैया फाग्लि बायदि दर मारिनानै थादों बियो बाथरुम खावलायनांदों बेखौ बरननांदों दै सारदों आं बेखौ हस्पिटालावबा सेन्सलेस जानानै हस्पिटाल लांनांदों उनाव डायलगा मा जाहैबाय दै लुफावजोबना होदोंनो गावखौ बिराद दुखु होयो बेखिनि खोथानि थाखायनो बिदि जायाथ' नों जेखि बुङा जेखि लिरा आं सिरि थासिगोन आं सिरि आंसो नोंनाव फन हरसोमलाबाय थायोलै नों हरा बेनो रायजोफोर मिनिदो आंखौ जाय मिनिनो गोसो